नोंथांमोननि गोख्रों नाजानाय बा फरेस्ट डिपार्टमेन्टनि नाजानायजों नोंथांमोना सानफ्रोमबो बेबायदिनो दंफां जब्द खालामबाय थादों। बेबायदिनो थांनाय हरावबो नोंथांमोना गोबां बिबांनि दंफांफोरखौ जब्द खालामदों होननानै जों मिथिनो मोनदों सार। बबे जायगायाव आरो माबोरै हमनो मोनखो? औ नंगौ, बाथ्राया सैथो। जिहेतु जोंनि बे रुनिखाता, उल्टापानि आरो बै माबा जोंनि दिग्लि बे एरियाखौ लानानै मोनसे गोदानै जोंनि बिटिसि सरकारनि नाजानायाव, सारनि नाजानायाव जे बे जोहोलाव सिखना जाहार नेसनेल पार्क हिसाबै गनायथि मोनबाय। दा बेयो जोंनि थाखाय मोनसे जोबोद गोजोनथाव बाथ्रा। बे बाथ्राखौ लानानै जोङो फरेस्ट डिपार्टमेन्टआ आरो गोसो दुंगाबावदों। गोसो दुंगानानै जोङो आगोलाव जेरैबायदि खामानि मावबोबाय थादोंमोन आरो बांसिनै जोङो मावनो नाजाबाय थादों आरो जों मावगासिनो दं। जों सानफ्रोमबो दिनै राति डिउटि होनायनि गेजेराव जों बे कयदिनाव बेफोर गारिफोरखौ जोङो जब्द खालामनाय जादों, हमनो मोननाय जादों। आरो थांनाय हरावबो जों बालाजार खाथिनि सालबारिजों थाफानाय मोनसे दुब्लियाव, बे दुब्लिनि मोनसे हाग्रा एसे एरियायाव माखासे माने इलिगेल भाबै आयेननि बेरेखायै दंफां जमा खालामनानै दोनफैनाय, हाग्रानिफ्राय लाबोनानै बेखौ जोङो मोनथिनो मोननानै, जोंनि सुलुंनिफ्राय मिथिनो मोननानै जोङो बेखौ नागिरै मैया हरनि गेजेराव जोङो गासै 7टा ट्रेक्टर CM हिसाबै जों 15 CM जों बेखौ लाबोनानै मोनानि हरसेनि गेजेराव जोङो सिज खालामनानै दोनफैनाय जाहैबाय। मा दंफां? बे दंफांनि गेजेराव नैबे गारिफोराव जेनाखि दंफां दं बिसोरो बिसेसकै लालि दंफां आरो जायखौ जों मैया मोनायाव लाबोदों बियो फारलि दंफां। आरो बेफोर दंफाङा गासिबो जोंनि रुनिखाता आरो धलपानि ब्लक, भुर ब्लक आरो जोंनि सिखना जाहार हाग्रामानिफ्राय लाबोनानै बिसोर दाननानै लाबोनाय होननानै जों मिथिगौ। सिखाव बिथांखौ नोंथांमोना मिथिनो मोनदों नामा? सिखावफोरखौ जोङो दासिमबो संदानगासिनो दङ। जों हयथ' बे साननै सानथामनि गेजेरावनो जायफोर बिथांमोनहा सानफ्रामबो बे दंफां खावनायजों दंफां सिखाव हिसाबै जों जायखौ मिथिगौ, बिथांमोनखौ जोङो बे सप्तानि गेजेरावनो जों हमजोबगोन। हमनानै जों बिथांमोनखौ आयेननि बायदि साजा होनायनि बेब'स्थाखौ जों लागासिनो दं। बेसेबां बिबांनि जागौमोन बेयो ओरैनो? गासै बे गारि गंसेयाव गासै बियो 3 लाख करि, गंसे गारियाव 3 लाख करि थागोन। आरो जाय दंफांखौ जों मैया हमनानै लाबोदों गासै 15 CM, बे दंफाङा गासै 5 लाखनिबो गोजौआव होननानै जों मिथियो। जिहेतु गोदानै फोसावजानाय नेसनेल जे सिखना जाहार नेसनेल माहारियारि जे हाग्रामा, बे हाग्रामाखौ फोजोबस्रांनायाव दासिमबो जोंनि सुबुंफ्रा नाजाबाय थायो। बिथांमोनखौ मा बुंगोन आरो बिफानारि हिसाबै नोंथांमोना माबायदि गोख्रों राहा लागोन? जिहेतु बियो गोदानै मोनसे नेसनेल पार्क हिसाबै गनायथि मोनबाय, बियो जों बयनिबो मोनसे गोजोनथाव बाथ्रा। दा बेयाव जोंनि सुबुंफोरा दासिमबो जेनाखि जे हाग्रा ओनसोला बा हाग्राया जे जोंनि थांनानै थानायनि बेलायाव जोबोर गोनांथार। हाग्रा नङाबा जों सुबुं माहारिनि अनगायै बे प्रिथिबियाव खुनु जिब जुनारा जे थांनानै थानो हाया, बे बाथ्राखौ जों मिथिगौब्लाबो जों गोसो गोरबोआव सोनानै लायाखै। आरो गमामायैनो जोंनि बे ओनसोला जुदि हाग्रा ओनसोला जुदि जोबस्रांजोबलाङोबा जोङो बालाहामा जागोन, मरुभूमि जागोन। जेरैहाय राजस्थाना मोनसे समाव मरुभूमिमोन। दिनैहाय राजस्थाननि सुबुंफोरा गोबां खस्थ' खालामनानै बालाहामानि गेजेराव फांसे बिफांनि थाखाय बिसोरो गोबां खस्थ' खालामनानै गायगासिनो दं। जोंनि जायगायावबो जुदि जोङो बेफोर दंफांफोरखौ दानस्रांनानै फोजोबनानै लायोबा जोंनिनो खैफोद होननानै, जोंनिनो फिउचारा अलखद होननानै जों मिथिना लानाया गोनांथि दं होननानै आं सानो। नोंथाङा रेलवे, आसाम पुलिस, बेंक, टेट बायदि सरखारि साख्रि मावनो गोसो दं नामा? एबा नोंथाङा बेफोर बायदि साख्रिनि थाखाय थियारि खालामगासिनो दं नामा? नोंथाङा रेलवे, आसाम पुलिस, बेंकिं, SSC, आसाम डाइरेक्ट रिक्रुटमेन्ट, टेट बायदिनि आनजादखौ खनले होदोंब्लाबो जाफुंसारनायखौ मोननो हायाखै नामा? जुदि नोंथाङा रेलवे, आसाम पुलिस, बेंकिं, SSC, आसाम डाइरेक्ट रिक्रुटमेन्ट, टेट रिक्रुटमेन्ट आनजादनि थाखाय थियारि खालामगासिनो दङब्ला नोंथांनि थाखाय लानानै फैदों मोनसे मोजां रादाब। लास्ट ईयर से प्रिपरेशन स्टार्ट किया, बट कोचिंग ज्वाइन करने के बाद ही मेरा एग्जाम क्लियर हुआ। तो मेरा इस साल 3 एग्जाम का प्री क्लियर हुआ, CHSL का प्री क्लियर हुआ, फिर IPS PO का मेरा प्री क्लियर हुआ है और CGL का भी मेरा प्री क्लियर हुआ है। तो अभी मैं मेंस का प्रिपरेशन कर रहा हूँ।
क'क्राझार सहरनि R&B र'ड वार्ड नम्बर 6 साई बाबा मन्दिर एबा एयारटेल अफिसनि साखाथियाव दङ IBT कचिं इनस्टिट्यूटआ। IBT कचिं इनस्टिट्यूटआव बेंकिं, SSC, रेलवेज, डिफेन्स, टेट आरो गुबुन गुबुन सरकारि साख्रिफोरनि आनजादनि कचिं होनाय जायो आरो बेनि मुं थिसननाया दासान्दि सोलिगासिनो दङ। आं नाजाथाय मेथ्सफोराव उइकफोरमोन ओमफ्राय दा बाहाय आं एसे गोख्रों जाबाय आरो बाहाय CA क्लासबो जायो माने सामफ्राम कारेन्ट एफेयारफोर जानाय बहाबा मा जानाय जिउ मा जानाय बिदिखौ मोनगोन ओमफ्राय रिजनिंफोर इंग्लिश क्लास जोबोद खाथियाव मेरा क्वांट में एक्चुअली खराब था इसलिए मेरा ज़्यादातर एग्जाम में क्वालिफाई नहीं कर पा रहा था और कॉन्फिडेंट भी नहीं था। जब से मैंने ज्वाइन किया है तब से मैंने क्वांट पे एक्चुअली अभी मैं क्वांट पे अच्छा हूँ और कर भी पा रहा हूँ, तो अभी कॉन्फिडेंट भी हूँ और फैकल्टीज भी बहुत अच्छे हेल्प करते हैं बहुत। IBT कचिं इनस्टिट्यूटआव मुं थिसननायनि गोबां मुलाम्फाफोरखौ नोंथाङा मोननो हागोन, जेरै ल' कर्स फिस, स्पेशली डेली कारेन्ट अफेयार्स क्लासेस, लाइफटाइम मेम्बारशिप कार्ड, weekly 5 to 6 days classes, comprehensive study materials, regular online and offline mock test, Make My Exam app, flexible class timings, doubt clearing session। बेफोर गासै सुबिदाफोरखौ नोंथाङा IBT कचिं इनस्टिट्यूटआव मोननो हागोन। अब्ला थाबैनो मुं थिसनदो। आबुङै मिथिनो थाखाय 9387277188 एबा 91013258449 आव सोलोंनो हागोन।